Hero! ओइ फाग्लि मानो बिदि हांलागौहाय खारबोलायखो नोंलाय? मानो खारबोनोसो होनदों? सानफ्रोमबो सानैजों एखे लोगो स्कुलाव थाङो। नाथाय दिनै नों मानो आंखौ गारना फैग्रोखो? गावहा दिनै देलायनायावनो एथ' टाइम लादों। नेनोनो बालायदों आं। बिनिखायनो नेबाय थानो बानानै फैग्रोदों आं। मानो टाइम लाया जानो? दिनैसो फार्स्ट टाइम दख'ना गानना स्कुलाव थांनायदों। आब'आसो गानहोहरदों। गथ'आ सिख्ला देरबाय माथो। क्लास 9 मोनबाय मालाय। गावहाथ' बोरायबाय, क्लास 10 मोनलायबाय। गाबोन नेयाबा साबबाय नों। नेगोन दे। गावहा थाब सिखारथारा खोमा। आंथ' थाब सिखारखायो, गावहासो बादुलाथार। नै सफैबाय जोंना सिख्ला फिसाया। आब' बोरैथो थांखो क्लास 9 नि फार्स्ट क्लासआ? जोबोद मोजां। क्लासाव माखासे गोदान स्टुडेन्टसफोर फैदों, सासे गोदान सारबो फैदों। आरो दिनै फार्स्ट टाइम दख'ना गानना स्कुलाव थांना जोबोद हिट मोनखादों आं। नै जालायबाय बिसोरनिया। बिब' बिनानाव सानैनियाबो खोथायानो जोबा। दे दायो रायज्लायबाय था। गानस्लायग्रोना ओंखामा जाफैग्रोदो। औ दे आयै। रोमै मेगन मिसिबथ'लाय, आं नोंनो मोनसे बुस्थु खिन्थिनि। मा मेगन मिसिबलायनांगौ जाखो? मिसिबाब्ला खोन्थिनो हाया आरो। मिसिबलाय? मिसिबबाय दे। दाना बेखेवदो। बा गोदान फन। आफाया मैयासो होफैदों, मोजां ना? औ जोबोद मोजां। दे बिदिब्ला जोंहा सानैबो गोदान फनजों मोनसे सेलफि लानि। दे बिदिब्ला। बे मोनसे फट'खौ दान। आंना मेगनानो मिसिबनानैसो थाबाय। दाना आं वाट्सएपआव स्टेटाससो लागायगोन आं बे फट'खौ। हिर' प्लिज बिदि दा खालामसै। न' प्लिज डिलिट खालामना, प्लिज खालामना। खालामा। प्लिज डिलिट खालामा खालामना, आं, खालामा। प्लिज हिर' डिलिट खालामा खालामना, आं। प्लिज डिलिट खालामना। खालामा। प्लिज डिलिट खालामना, प्लिज हिर' डिलिट खालामना, प्लिज। खेबसे नुनायावनो गोसो माथो गलिबायसो, दसे मिनिहरनायावनो बिखांनि सोरखिबायसो, मादै मुहिनि गोनां नोंनि हायना महरा समायना बुहुम बिखायाव नों अराय लोगोआव थायोब्ला, समायना बुहुम बिखायाव नों अराय
नोजोरा नोंनि आंनिथिं गोलैबाय लाजियो मानोबा आंनि बे मेगना नोजोरा नोंनि आंनिथिं गोलैबाय लाजियो मानोबा आंनि बे मेगना बुंनो सानो आं बुंनो हाया मेगननि इसारा नोङो बुजिया बुजिनो नाजा सना आंनि अननायखौ रजे समायना बुहुम बिखायाव नों अराय लोगोआव थायोब्ला समायना बुहुम बिखायाव नों अराय लोगोआव थायोब्ला लेखा फराया आंजों जानाय नंला फरायनो एसेबो गोसो गैथारला आं दिनैथ' नोंसोरनि एग्जामनि बहि रानगोन होनना बुंदोंमोन हा बेसेथ' मोनखो नोंलाय आइ जालायबायना नोंना सानफ्रोमबो लेखा फरायनायनिल' खोथा दिनै स्कुलाव मा फोरोंदों आं मा रोंदों मा रोङाखै मा लिरदों मा फरायदों असान्ति मोनथारबाय आं जाया आं ओंखाम सोंखाम मा बेलाय बेथ' आगैनि हाफ इयारलि एग्जामनि बहिसो एथ' खम मार्क रोमै मिन्थिगौ आं सिगाङो उन्दै समाव लेखा फरा खालामनो थाखाय जोबोद गोसोथारमोन आं लुबैयोमोन लेखा फरा खालामनानै गिदिर मानसि जानो गोरों गोरा जानो जोबोद रां खामायनो नाथाय आंनि बे साननायाव आंनि आइ आफाया आंखौ मदद होदियासै 3 थाखोसिमल' आं स्कुलाव थांदोंमोन बेनिफ्राय न'नि दुब्लिनि खामानिफोरखौसो मावनो गोनां जादों आइ आफामोननि मथेबा हिन्जावसाया लेखा फरा खालामनानै जेबो मुलाम्फा गैया बिदि बुंना उन्दै बैसोआवनो आंखौ जुलिबो हरगारदों आरो दिनैसिम आं जाबायदि दुखु खस्थ' सहायदों बेफोरबायदि दुखु खस्थ' आं नोंखौ सहायजानो लुबैया नों लेखा फरायना गोरों गोरा जानायखौ आं हास्थायो दे थेवबो नों बाजायोब्ला लेखा फरानि बागै आं नोंनियाव जेबोखौनो सोंलिया आंहा फोथायनाय दङ आंनि फिसानि सायाव आंनि फिसाया अरायबो मोजां लामाजों थांगोन थौदो दानिया ओंखामखौ जाहैदोनि रोमै जों आइजों आंजों एसे बाजाराव थांनायदों औ दे नों न'आवनो थाबाय थादो फिसा जों
रोमै रोमै नै नोंनो फुलुरि लाबोदों आं रोमै बहा थांखो बिलाय मा बेलाय रोमायासो लिरना गालांदों माथो आंनि अनसुलि आइ आरो आब' आं नोंसिनाव सोङालासे मोनसे गिदिर खामानि मावनो ओंखारबाय आइ आफा आरो आब' नोंसोरो आंखौ निमाहा होदो आं नों आइनि लुबैनाय खामानिफोरखौ मावनो हादियासै आइ लेखा फराया आंजों जानाय नंलिया आइ आं नोंनि साननायफोरखौ जाफुंहोनो हानाय नंलिया लेखा फरायनायखौ आं जोबोद गोब्राब मोनथारबाय बेनिखायनो आं आरो फरायलिया आं अराय समनि थाखाय हिरक मोननाव थांनोसै आइ हिरकआ आंखौ जोबोद अनो बेयो आंखौ जोबोद खुसियाव लाखिगोन आइ अन्नानै नोंसोर आंखौ दा लायफिनसै आं आरो फैफिननो लुबैयाखै रोमै मानो बिदि खालामखो रोमै फिसा रोमै फिसा नोंनि थाखाय आंनिसाय बै गथ'आसो देरसिन जाहैबाय आंनो नि गोरोन्थिमोन आं नोंखौ अननो नाङामोन आं नोंखौ लावथिजोंसो बुनो नांगौमोन